खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दरंनि थुलानि 15 नं माहारियारि राजा लामायाव गेदेर जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों गंसे AS202289 नम्बरनि गंसे बास गारिया, जेराव बे आल्ट्रा बास गारियाव गाखोनाय गासै सा 15 दावबायारिफोरा जोखोम जादों आरो सानैया जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ मिथिनो हानाय जायाखै। फोरमायथिनाय बादिब्ला बे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय बास गारिया तेजपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय समावनो हरखाबै गंसे टाटा DI गारिया फैनानै सिगांथिं सौग्रावफैयो, जायनि जाहोनाव बे गेदेर जाब्रबथाया सोमजिदों। जाथाय खालामनाय लोगो लोगो दायनिगिरि टाटा DI नि गारि ड्राइभारआ खारखोमालांनो हायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ मंगलदैनि गंसे सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। थारैनो बे साननैसोआव बिटिसिनि बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगो गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रा बिफाननि मन्थ्रि यमरन्जित बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ गोबां खोथा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि बावैसो साननि गेजेराव बिसायख'थिनि सिगां BPFआव जाखिनि लिडारफोर दङमोन बिथांमोना BPF दोलोनिफ्राय ओंखारनो थांगासिनो दङ। आं बिथांमोनखौ UPPL दोलोआव हाबफैगोन होननानै बुङाखै, नाथाय बिथांमोना BPF दोलोनिफ्राय ओंखारगोन। हाग्रामा महिलारिया UPPL सोरखारखौ बालाबारियाव गुसेंग्रा जावनाय बादि सोरखार सिफायनो होननानै सानदोंब्ला बिथांनि बादि जाम्बासिन सुबुं रावबो थानाय नङा आरो बे खामानिया एन्जर होजानाय बादि खामानि नङा। बेखायनो बिथाङा सानदोंब्ला बेयो गावनि खोथा, नाथाय बेयो गावनि आथिङाव गाव दानना लानाय बादिसो जागोन। दिनैनि समाव बर' हारिया खौसेथिखौ नागिरदों आरो जों साफ्रोम बर' फिसाफोरखौ लानानै बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानाय जाय बड'फानि सिमांखौ जों मावफुंनो थाखाय नाजाबाय थादों। नाथाय हाग्रामा महिलारिया खुगा गोनां जिबौ गांसोम बादि जानानै बर' हारिखौ सेवहांगार खालामनो थांगासिनो दङ। बेखौ बर' रायजो राजाफ्रा मिथियो। जों बर' हारिखौ फोथांना लाखिनोब्ला खौसेथि जानायनि समा फैदों। गावजों गाव सोंखारिलायबाय थानाया सम फैयाखै। आं हाग्रामा महिलारि बिथांखौबो खावलायदों, खौसेथिखौ लुबैयोब्ला ज' जा आरो बेखौ लुबैयाब्ला गुबुना खौसे जानायाव हेंथा जानानै गसंनो नाङा होननानै बुंथियो यमरन्जित बसुमतारि बिथाङा। साब्रै मोसौ सिखावफोरनि हानजाखौ गुलि गावदों पुलिसआ। हजाइनि निलाबागाननि आखिनगराव मोसौ सिखावफोरखौ गुलि गावदों पुलिसनि हानजाया। फोरमायथिनाय बादिब्ला उदालि थानानि बेरिकेडखौ सिफायनानै खारखोमानो नागिरदोंमोन मोसौ सिखावनि हानजाया। नगावनि आमनिनिफ्राय मोसौ सिखाव खावनो थाखाय फैदोंमोन बे साब्रै मोसौ सिखावनि हानजाया। नाथाय राइजोफोरनि हेफाजाबजों होसो होसो सानै सिखावखौ हमनो हायो पुलिसआ। बिसोर सानैखौ हायदर आली आरो सासेखौ हारुन रशिदक होननानै सिनायथि होदों। नाथाय खोमसिनि खाबु लानानै खारखोमानाय सानै सिखावखौ अखानायैनि फुङाव हमनो हायो पुलिसआ। हमजानाय सानै सिखावखौ मन्जिरुल आलम चौधुरी आरो खायरुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। कक्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि बेन्दोंआव थानाय काजिगाव ओनसोल आरो मंगलाजरा ओनसोलाव साननि समावनो रावबो गैयि खाबुखौ लानानै नखरनि सना रुफा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांनो नाजानायावनो बासबारि ओनसोलनि पन्द्रगाव थावनियाव सिखावा रायजो राजाफोरजों हमजादों। गम्भीराकाटा गामिनि लैथोमा ब्रह्म आरो ललिता ब्रह्म लोगोसे दैगुसु गामिनि सन्जिब नार्जारी आरो पुरन्जय नार्जारी गासै मोनब्रै नखरफोराव सिखावा थाला एरखावनानै बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांनो नाजानायावनो सिखावा रायजोफोरजों हमजादों। हमजानाय सिखावा गावखौ बेंगलनि होननानै सिनायथिना लादों। काजिगाव पुलिस बिफाना खौरां मोननाय लोगो लोगोनो जाथायसालियाव थांनानै सिखावखौ लानानै थाङो। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि 2 नं सिंग्रिबारि गामिनि हंला बर'नि बिसि माहुलि बर'आ थांनाय 2025 मायथाइनि 22 जानुवारिनिफ्रायनो न'निफ्राय गोमादों। फिसाया फोरमायथिनाय बादिब्ला बिसि माहुलि बर'नि खर'आ 50% मोजां नङा। बेखायनो सम सम न'निफ्राय ओंखारलाङो, नाथाय ओंखारलांदोंमोनब्लाबो सिगाङाव फैफिनदोंमोन। नाथाय बे खेबाव न'सिम फैफिननो रोङाखै माहुलि बर'आ। गोबां नागिरदोंमोन, नाथाय माहुलि बर'नि जेबो उदिस मोननो हायाखै। जायनि जाहोनाव फिसाया गोमानाय बिसिखौ लामा सामा आरो बहाबा सोरनिबा गलाफ्राव नुसनोब्ला मबाइल नम्बर 9678302714 बे मबाइल नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। कक्राझार बिगियान फरायसालिमानि लांगोना मोखाङाव सासे ड्राग्स फालांगिरि हमदों पुलिसआ। कक्राझार बिगियान फरायसालिमानि लांगोना मोखाङाव सिग्रोमनायनि गेजेरजों कक्राझार जिल्लानि बदियागुरि बटगावनि बाहारुल पारमानिक मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों कक्राझार पुलिसआ। पुलिसआ सिग्रोमनाय समाव बाहारुल पारमानिकनिफ्राय गासै गं 34 ड्राग्स कन्टेनारफोरजों लोगोसे नोगोद 28,910 रां आरो गंसे रांनि पाउच, गंसे नटबुक, गंसे केलकुलेटर, गंसे मबाइल फन आरो गंसे बाइकबो जब्द खालामनो हादों।
कक्राझारनि पर्बतजरानि बासबारि फन्द्रगाव सिंजरा गामिनि बिफा बिनेश ब्रह्मनि सेथि फिसाज्ला गोजोनसार ब्रह्मआ गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गोजोनसार ब्रह्मनि बैसोखौ 23-24 गेजेराव जागोन होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो फोरमायथिबावनाय बादिब्ला गोजोनसार ब्रह्मआ दान मोनथामनि सिगाङाव नखराव खौरां लाबाय थायोमोन, नाथाय 1 दानसो जाबाय न'आव खौरां लायैया। बबाव दं, मा खालामहैदों बेनि जेबो उदिस गैया। फन बुब्लाबो सुइच अफ होननानै खोन्थायो होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। सोरबाफोर गोमानानै थानाय गोजोनसार ब्रह्मखौ बहाबाफोर नुबायोब्ला 8810582224 बे नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।